बिमा फैफिनदोलै आं नोंखौ जेबो साना नों फैफिनदोल'। नैबे सावगारनाय आइजोआ गोमादों। अदेबानि बिथाङा फिसाय दंखायो, लोगोसे सानै गथ'नि बिमा। दा बिथांनि मुङा जाहैबाय दैमु। बिथांनि गामिया जाहैबाय 1 नं बरिपारा, लासोआ जाहैबाय बर' बाजार, थानाया जाबाय बिजनी, डिस्ट्रिक्टआ जाबाय चिरां। बिथाङा मैया बेलासि समाव 12 जुन खालि बेंकआव थांनो होननायनिफ्रायनो दिनैसिमबो न' फारसे गिदिंबोफिनाखै। बिथांनि फिसाय, बिहाव बिखुनजो आरो गथ' सानैया दा बिथांखौ नागिरनानै हालाय-हाफाय जागासिनो दङ। स' अननानै नोंथांमोना बे आइजोखौ जेरावखि नुवा मानो नैबे स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बाराव खौरां हरनो थाखाय न'खरनि सुबुंफ्रा गुरै खावलायहरदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा मैया बर' बाजारनिफ्राय बिजनी फारसे फिलफिलिजों थांदों होननानै खौरां मोननो हादों। दा बिथाङा दायो बबेयाव दङ दासिमबो मिथिनो मोनाखै। बिथांनि मबाइलाबो अफसो। स' लोगोफोर, नोंथांमोना बिथांखौ बहाबाफोर नुबाय बायोब्ला नैबे स्क्रिनाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय न'खरनि फिसायजों लोगोसे गथ' गथाय बिहाव बिखुनजोआ खुथारि खावलायहरदों। কালি আর কি 2টা বাজাতে ওলাইছে আর কি এলা পর্যন্ত ঘরত দেখা দেখি নাই আর কি আহা নাই। আধার কার্ড বানাবা গেছিল, এবার বলে আধার কার্ড লিঙ্ক হওয়া নাই। এবার তাই পার্টি অফিসত যা বলে কইছে। এবার মোক একবার ফোন করছে, এবার আর তাই কল পার্টি অফিসত যাক মা হিংকা কল। এবার পার্টি অফিসত যাং কোৱা মানুহতে এলাও দেখা দেখি নাই। ক'বাত যদি আছে আহিবা কলে হল 2টা চলি আছে আৰু বাপগো আছে। गथ'थार नैबे बेसेबां जाखो? 9 बोसोरनि आजाया। ओमफ्राय नानिया बेसेबां? 9 बोसोर। 3 बोसोर। 3 बोसोर। नों बुंदो दे। बेखौ 9 बोसोर। ओमफ्राय फिसाया नैबेनो जाहैबाय। बिमा फैफिनदोलै आं नोंखौ जेबो साना नों फैफिनदोल'। मैया खारदों ने? मैया थांदों ने? खयथासोआव? न'आव खाना थायो। खमसे खम गथ'फोरखौ नायनांगौमोनब्रा। आं बिराद दुखु मोनबायलै बिमा। सोरनाबा आलासिफोर जाहैनोमोन ना, फैदो मोनासैबाबो। दा मोनासैबाबो फैदोलै बिमा। बिमाबो गथ'फोरखौ बिदि मोना खाना बिदि गाननानै खारनांगौ नालाय। बिमा फैदोलै। आं एफा थगायलांबाय आं। Kota Sistoy ko. Kota Sistoy. Kalka bisa. Kalka bisa dito. Kalka bisa dito. Mau mamu ka ba munsi? Mamu ka munsi. Ay, korodai. Korodai na. Kalka kot gisa doy. Ay na korod. Ay fat ko na. Kusinta to. Kusinta to. Aris ko. Tira.